उदालगुरियाव हस्पिटालाव बिथांमोना लाना थांगासिनो दङ फेमिलियाबो थांफाबाय डिम्बिश्वर मोसाहारी जायनाखि बाक्सा जिल्लानिनो गबरदाना ओनसोलाव गोलैनाय डिम्बिश्वर मोसाहारीनि बिदा डिम्बिश्वर मोसाहारीनि फिसालाया अलरेडि बुंबाय बे गावसिनि आफासो गावनि फंबायसो होननानै बे डिम्बिश्वर मोसाहारी जाबाय होननानै किनाराम बर'नि बिमायाबो बुंबाय बे किनाराम बर' नङा होननानै दा बाव हिउमेन राइट भायलेसन जाबाय दा ओंखायनो आसाम हिउमेन राइट कमिसनखौ जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों अनुरोध खालामनो नागिरो बे हिउमेन राइट भायलेसन जानायाव जा सास्ति मोननो नांगौ बे मोननो नांगौ 2 नम्बर खोथा जाय उदालगुरिनि पुलिसा डिम्बिश्वर मोसाहारीखौ दाय गैयै मानसिखौ बाव लाबोनानै हाबा जानो ओंखारबोनाय मानसिया बाव फैनानै उदालगुरियाव बे जायगायाव बिथाङा गावथार जाफैबाय जाय बे पुलिसा बे दायखौ मावदों दाय गैयै सुबुंखौ गावथारबाय बेनि थाखाय बे उदालगुरिनि पुलिसखौ गोख्रैनो सास्ति होनो नांगौ फास्ट ट्रेकआव लांनानै बेखौ केस जानो नांगौ आरो बे सास्ति मोननो नांगौ 3 नम्बर नखरा डिम्बिश्वर मोसाहारीया 3 गथ' गथायनि बिफामोन दा मन्जु मोसाहारीया फिसाया गैला बिथांना गावथार जाबाय आसाम पुलिसनि आखायाव दा ओंखायनो डिम्बिश्वर मोसाहारीनि बिसि मन्जु मोसाहारीया 3 गथ'नि बिमा जानानै दं उन्दैसिन गथ'आ मेट्रिक परिखा होगोन देग्लाय ओंखायनो बिथाङा गोथै सोलेरखौ लानानै गावनि न'आव लांगोन माखासे जोंनि रिति नियम दङ बिनि थाखाय आसाम पुलिसा आसाम सरकारा मन्जु मोसाहारीनो 1 कोटि फैसा होनो नांगौ जिहेतु सासेल' बिथांमोना सर्स दंमोन बिफायानो बिथांमोनखौ फेमिलिखौ नायोमोन दिनै बिथांमोनाव जाय नायग्रा दायित्व लाग्रा फेमिलिनि हेडआ गावथार जाबाय न'खराव 1 कोटि फैसा होनो नांगौ आरो डिम्बिश्वर मोसाहारीनि 3 खुदिया दङ बिनिनो सोरबा सासेनो न'खरा सोलिनायनि थाखाय बिमाया सोलिलांनायनि थाखाय फंबाया फरायनांगौनि थाखाय सोरबा सासेखौ दान मोनसेनि गेजेराव साख्रि थिसनना होनांगौ जाहाथे न'खरा सोलिनो थाखाय हायो।